दा बे फोरमायनाया आं बहुत लाखि मोनदों फार्स्ट टाइम जोंनियाव दा चिरां जिल्ला हिसाबै जोंनि जिखिनि बलांगुरि काराटे एकाडेमि आरो बड' हाउस काराटे एकाडेमि बेंटल दाब दाब क्लाबनिफ्राय जोंनिफ्राय दा गल्ड मेडेल मोननो हादों आरो सिलभार मोनबा मोननो हादों आरो ब्रन्जआ 8था मोननो हादों आरो बाव बहुत गोजोननाय मोनदों आरो नेक्स्ट ट्राइ खालामबावगोन जोंनियाव स्टुडेन्टआ 20 जन स्टुडेन्ट बाहागो लादोंमोन बेनिफ्राय 15टा मेडेल मोननो हाबाय जों टटेल वर्ल्डनि बेलायाव सिनायथि होनोबा जों फार्स्ट डिस्ट्रिक्ट गेम गेलेनांगोन डिस्ट्रिक्टनिफ्राय स्टेटआव थांगोन स्टेटनिफ्राय नेशनेल इन्टारनेशनेल थाङो बेनिफ्राय नै दाख्लैसो जानानै थांखाबाय भुटानाव साउथ एसियान गेम्सनिफ्राय दा बेनिफ्राय जुने गल्ड मेडेल मोनदों टप प्लेयार बियो EI खेब गेलेगोन EI खेबाव आरो जुने गल्ड मोनगोन बियो W खेबाव गेलेगोन वर्ल्ड काराटे फेडारेशनाव आं बेखौनो सानो जोंनि बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जखन ओरैनो गोदोसोनानै थायालासिनो माबा मोनसे डान्सफोर मोसानाय बा आर्ट लानाय बा स्पर्ट्सनाव फुटबल काराटे बक्सिं जिखिनि जाया मोनसे एंगेज जानानै थायोबा मोजां जायो आरो दा नङाबा ओरै जाहैयो जुदि एंगेज जानानै थायाबा स्पर्ट्सजोंबो गैला जेरैबो गैला सोरबा सासे जानायजोंनो जाफालाङो लोंनायजोंनो लोंफालाङो बिनि थाखायनो जों खावलायो दानि जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जाहाथे स्पर्ट्सआव था बा हारिमुनि बेलायाव सोलों बा आर्ट्सफोर ला मोनसे एंगेज खालायनानै थायोबा बेखौनो मोजां मोनगोन आरो সিহঁতৰ লগত কম্পিট কৰি যে আমি ইমান মেডেল পাব সক্ষম হ'লো তাৰ কাৰণে বিৰাট ভাল লাগিল আৰু অহা বছৰ আৰু কৰিম এনেকুৱাই আৰু ভাল কৰিম এইবাৰ এটা গ'ল আৰু এটা চিলভাৰ পালো মই কিন্তু অহা বছৰ আৰু পাম 2টা গ'ল পাম আমাৰ এতিয়া চিৰাঙৰ পৰা 15টা মেডেল আহিছে 8টা ব্ৰঞ্জ আহিছে 5টা চিলভাৰ আৰু 2টা গ'ল্ড তো আমি ভাবো যে আহাবাৰ আমি আৰু ভাল কৰিম বহুত गोजोननाय मोनदों गोबां जायगानि दाब दाब सुबुंफोरा दाब दाब जायगानिफ्राय फैदोंमोन ना बेयाव जोंबो बाहागो लानानै देरहाबोनो हानानै गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों आरो इयुनावबो बिदिनो नाजालांबाय थागोन हिनजाव सारनिफ्राय न'खरनिफ्राय सापर्ट खालामदों बिराद सापर्ट खालामदों आरो इयुनावबो सापर्ट खालामलांबाय थागोनखौ आसा खालामनाय थाबाय बेखौ गोजोननाय मोनदों आरो जोंनि सारा जोंखौ मोजाङै दैदेनदों आरो जोंनि साराबो मेडेल मोननो हादों जौनिफ्राय इयुआवथ' आसाम पुलिस जानो थांखि दं বহুতে ভাল লাগিছে তাই এটা গোল্ড মেডেল পালে আৰু এটা সিলভাৰ পালে তো 14-15খন দেশৰ লগত ইহঁতে কম্পিটিশ্যন কৰিছে তাৰ মাজত যে ইমান কষ্ট কৰি সিহঁতে মেডেল আনিব পাইছে ভালে লাগিছে বহুত সুখী হৈছোঁ আগলৈকে আৰু বেছি ভাল কৰক আশা কৰিছোঁ আশীৰ্বাদো থাকিল সিহঁতৰ ওপৰত ইহঁতে তো বহুত কষ্ট কৰি পেলাই বাহিৰত গৈ পেলাই এনেকৈ মেডেল পালে তো ইউথ জেনেৰেশ্যনক এইটোৱে কওঁ যে তেওঁলোকে আগবাঢ়ি আহক আমাৰ খেলটোক আগবাঢ়াই নিয়ক কষ্ট কৰক সিহঁতে তো সকলোৱে পাব পাৰিব এনেকৈ যদি কষ্ট কৰে आंथ' दा जेबो बुंनोबो रोङा गार्जेन हिसाबै जे बिमा जानानै एसेब्लाबो जों खस्थ' मस्थ' माबानानै जाहाथे काराटे गेलेलांनानै मोजाङै मोजां इयुनाव बिमा बिफाखौ नायफिनलांनो थाखाय जों हाजिरा खामला मावनानै जों जानाय मोजाङै मोजां साख्रि बाख्रि गोरोबलांनो थाखाय खस्थ'यै जों बिराद गोजौआव थांजानो लुबैदों आरो थाखा फैसा गारनानै फोरनि अननायाव जाहाथे आरो खेला गेलेहैबावोबा आरो बिनि देरसिनाव फैबावथों एसेब्लाबो आरो बिनि थाखायनो आङो फिसाफोरखौ गोजोननाय लाबोनो थाखाय सारमोननो आर'नाइ लाबोदों आङो इयुनाव मोजां मोजां आरो दावगालांबावथों होननानै थुलुंगा आंबो होदों